बानायनाय जायाखै बेनिखायनो आच्छा दे हाबा जानाय सेंग्राफोर ना हाबा जायै सेंग्राफोर बांसिन दं हाबा जायैसो आंहा हाबा जानायफोरखौसो नायो दाना आंहाबो हाबा जाबाय नालाय बेनिखायनो आं हाबा जानाय सेंग्राफोरखौसो सिख्लाफोरजों आं बांसिन रायलायगोन दे सेंग्राफोरजों बारा रायलाया आच्छा माबा आङो खोनानो मोनदों कि बरलागाव जि मोजां मोजां गुफुर गुफुर साफा साफा सेंग्राफोर दं होननानै नंगौ नामा नंगौ नङा नङा नङासो होनबाय माथो नाय नङा नोंनो बर' हौवा बायदि अनसुला गामि नागारनानै बांगाल हौवाजों नों खाफालांब्ला सहायनांगोन नोङो बेसेबा साजाल्ला फोरमायनायनि जे हारिमु मोनाबिलियावहाय बेवहाय सफैनो हानाय आंनि आंगोनिबो आंगो आंनि असेनिबो असे आइ आफा फंबाय बिनानाव आदा बाजै आबै आबौ आयं आनै आमाय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम हारिमु मोजां मोनगिरि नोंथांमोननिसिम सारमोननिसिम गिबि गिबियावनो आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिग्रोबाय आरो लोगोसे बोहैथि रंजालि बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गोजोन मोजां हामलायनायखौ जासिबाय जाहाथे बयनिबो जिउआव इसोरा सुख सान्तिखौ लाबोयो बयनिबो जिउआ जाहाथे गोजोन जायो बेखौ आङो इसोरनि सेराव आरज गाबबाय गिबियावनो आरो नोंथां लिजेन्ड मेथाइ आरो सासे लिजेन्ड मेथाइ खनगिरि बिथाङा खनदों बिथांनि मुङा जाबाय मानगोनां मिस्टार अरुण नार्जारी सार बिथांखौ आं दा बे समावहाय आङो खाथियाव गैयाब्लाबो मान होदों आरो बिथांनि मेथाइ आं दोंसे आलायारन सावथुननि मेथाइ खननो सानदों आसा खालामो बयबो मोजां मोनगोन आरो बिनि उनाव बैसागु मेथाइ खनगोन जागोन ना बिथांमोना समाव जागोन जोबोद मोजां जादों मेथाइ आंनि आबै आबौ बैसोनि आंनि आइ आफा बैसोनि आंनि मादै बैसोनि लोगोसे आंनि बैसोआव गिदिर आंनि आदा आब' आंनि बैसोआव उन्दै आंनि फंबाय बिनानाव गासैनिसिमबो रायजोफोर बिराद दङ होननानै बुंथारो नङा होनबा दिनै जोबोर मोजां मोनबाय नोंथांमोनखौ एफाग्राब लोब लोब लोगो मोनफैनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय देग्लायनि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिबोसिम आं बावहरबाय देग्लायनि बैसागुआ देग्लायनि बोसोर गोदाना बयनिबो थाखाय मोजां जाथों गावजों गावनि गेजेराव अनज्लायनाय मोजां मोनलायनाय खौसेथि बारायथों एना एनिया जोबस्रांलांथों माबाफोर खामानि बा हाबा मावनो आखायाव लादोंबा मोजाङै मोजां जाफुंसारथों होननानै आं आफा अबंलावरिनि खाथियाव गसंनानै नोंथांमोननि थाखाय आरज गाबो आङो नोंथांमोनजों एसे रायलायनो सानदों दिनै
साबसिन मोनो आरो हाबा जानायनि उनाव सेंग्राफ्रा साबसिन जायोथ' नायनो हेन्डसामसिन जायो हिन्जावफोरनि अननाय मोनबा साबसिन जायो नंगौना नङा आब'मोन नंगौना आंबो बिराद अनो आंनि हासबेन्डखौ आच्छा दे जोबोर मोजां मोनबाय दानिया दसे मोसाथ'नो ना एसे रायज्लायबावनो सानसै आच्छा दे दोंसेल' मोसाया आं होनखाबाय दोंनै मोसागोन जागोन दे आरो हायोबा उनावहाय नोंथांमोनजों मोसाबावगोन जागोन ना